Hello friends, good morning. आं दिनै गय फाथै सुनै आरो थांखु जानायनि साइड इफेक्ट्सफोरखौ खोन्थानो नागिरदों। जोंनि बर' बा एशियान कान्ट्रिसावनो बे बिराद कमन मोनसे कमनलि नुनो मोनो। ससियेल बन्डिंनि थाखाय मानसिफोरा गय फाथै जायो, सोरबा आलासि फैबाथाय गय फाथै सुनैसो होयो। नंगौना नङा? गोदोनिफ्रायनो सोलिबोगासिनो बियो मोनसे ट्रेडिशन बायदि। किन्तु गोदो मोनथियामोन मानसिफ्रा अवेरनेस गैयामोन। किन्तु दा साइन्टिस्टफ्रा गोबां रिसार्च खालामनानै स्टाडिज खालामनानै मोनबाय जे बे गय फाथै जानाय सुनैजों आरो लोगोसे टबेक' जानाय थांखु जानाया बिराद गाज्रि हेबिट मोनसे। थ' बेखौ जुदि लं टार्म जाबाय थायोबा गोबां हेल्थ प्रब्लेम्स होनो हागौ। फार्स्ट अफ अल बेजों केन्सार जानो हागौ, अरेल केन्सार, ओमफ्राय लोगोसे फेरिन्सनि केन्सार, इसोफेगासनि केन्सार, ओमफ्राय बेखौ ग्रुप 1 कार्सिनोजेन होननानै क्लासिफाइ खालामदों WHO आ गयखौ। ओमफ्राय जुदि गयखौ जाबाय थायोबा OSMF बो जानो हागौ। OSMF आ जाबाय अरेल सबमिउकास फाइब्रोसिस। बे मोनसे प्रि केन्सारास कन्डिशन। केन्सार जानायनि आवगाय मा जायो, बे खुगानि लाइनिंआ हुइटिश जायो, गुफुर जायो, ओमफ्राय लोगोसे गोरा जायो, ओमफ्राय खुगाखौ मोजाङै सिनो हाया, जानाय लोंनायाव प्रब्लेम होयो। बे मोनसे प्रि केन्सारास कन्डिशन। बिदि जुदि जायो होमबाथाय नियरेस्ट डेन्टिस्टनाव थांनानै कनसाल्ट खालामनाया मोजां। ओमफ्राय नेक्स्टआ जाबाय एडिक्शन। जुदि गय फाथै जाबाय थायो होमबाथाय एडिक्शन जानायनि चान्सेसा जायाबाथाय थानो हायै जायो। थ' जेब्लाबो जाबाय थानो लुबैयो गयखौ। ओमफ्राय गय जाबाय थाबाबो मा जायो, जोंनि हाथाइफोरा स्टेनिं जायो, दाग नांजोबो, गोजा गोजा सालायफ्राबो दाग नांजोबो। ओमफ्राय बेजों मा जायो, गामफ्राबो रेसिस्टेन्ट जायो, ओमफ्राय हाथाइफ्राबो सेवो, डिके जायो, आरो लोगोसे बेड ब्रेथ गाज्रि मोनामो। ओमफ्राय लोगोसे हार्टनि प्रब्लेम, डाइजेस्टिभ प्रब्लेम बेफोरखौ नुनो मोनो। ब्लाड प्रेसारखौ बारायो, आरो लोगोसे लिभार, डाइजेस्टिभ ट्रेक्ट, ओमफ्राय बिदिनो मेटाबलिज्मखौ एफेक्ट होनो हागौ। ओमफ्राय प्रेगनेन्सि टाइमाव जानो नाङा गय फाथैफोरखौ, मानोना बेजों प्रिटार्म बेबिनि जन्म जानो हागौ आरो ल' बार्थ वेटबो जानो हागौ। थ' जों नंखायनो जोंनि ट्रेडिशन सोलिबोनायखौ जों ब्रेक खालामनांसिगोन। दाना जोङो एभयड खालामनांसिगोन गय फाथै सुनै आरो थांखु जानायखौ। एखमबा जानाया बारा इफेक्ट जाया, किन्तु लं टार्म इउज जाबाय थायोबा, सानफ्रामबो जाबाय थायोबा, सानसेयावनो 10-20 बार जाबाय थायोबा, बेयो बिराद हाई चान्सेस थायो जे अरेल केन्सार जानायनि थाखाय चान्सेस थायो। थ' जों मानो चान्स होनो, जों आवगायावनो जुदि प्रिभेन्सन बा प्रिकसन लाखायोबा जों बेखौ जायालासिनो थानो हायो, बारग'नो हायो। थ' दिनैनि थाखाय बेनो। थेंक इउ।